बड'लेण्ड काराटे डु एस'सिएशननि बानजायनायाव चिरांनि बेंटलाव सानथामनि हाबाफारिजों फोरोंथाय बादाया दिनै नैथि सान जाबाय। चिरां जिल्ला बेंटल भिसिडिसिनि सिङाव थानाय बेंटल एमभि फरायसालि फोथाराव बड'लेण्ड काराटे डु एस'सिएशननि बानजायनायाव सानथामनि हाबाफारिजों फोरोंथाय बादाया दिनै नैथि सान जाबाय। बड'लेण्ड काराटे डु एस'सिएशननि गाहाय नेहाथारि मनेस्वर खाख्लारिया फोरमायदों दि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ आरो उन्दै गथ'साफोरखौ स्टेट लेभेल, नेशनेल लेभेलाव गेलेहैहोनो थाखाय गोबां खस्थ' खालामगोन आरो फोरोंलांगोन होननानै फोरमायदों। थांखियानो जाहैबाय जोङो बड'लेण्ड काराटे एस'सिएशन दङ। जोंनि गासै मोनब्रै जिल्लाखौ लानानै जोङो बड'लेण्ड काराटे एस'सिएशन जोंहा दङ। दा बे एस'सिएशना गेजेराव माखासे कभिड-19 आरो लकडाउननि थाखाय जोङो एसे ड्रप थानांगौ जादों, जायनि थाखाय जोंहा प्रेक्टिसा एसे लस जाबाय आरो बेनि थाखायनो जोङो दा एसे गथ'फोरखौ मोजां पारफरमेन्स खालामनो थाखाय गोदानै आरम्भ खालामफिनदों जोङो आरो जोंनि चिरां जिल्लाखौ लानानै जोङो दाब दाब जायगानिफ्राय लेंहरनानै बेहाय मोनसे कचिं केम्प लानाय जादों आरो बेहायनो जोङो स्पेसियेल जेनोखि बेसिक नलेज काराटेनि सायाव बेखौ जों बाहायगासिनो दङ। दा जोङो बड'लेण्ड काराटे एस'सिएशन दानाय जोंहा मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ जेनोखि जोङो माबोरैहाय जोंनि ओनसोलाव बे आर्टखौ बोरै जोङो रायजोनिसिम लांनो हायो बा डेभेलप खालामनो हायो, बे मोनसे थांखि आरो स्टेट लेभेल, नेशनेल लेभेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव जोंनि गथ'फोरखौ जाहाथे जोङो मोजां स्कप होनो हायो, बे मोनसे जोंहा थांखि। जिहेतु दिनै जापान अलिम्पिक बे खेलायाव जिहेतु काराटेया इनक्लुडेड जाबाय, बेनि थाखायनो जोंहा मेरला स्कप दंसै। गभर्नमेन्टआबो बेखौ गनायथि लाबाय आरो सरकारनिफ्रायबो दा स्पर्ट्सनि सायाव मोजां गुरुत्व होनायखौ जों नुनो मोनदों। बेनि थाखायनो जोंबो बे जोंनि गथ'फोरखौ लाइमोनफोरखौ लानानै जाहाथे जोङो मोजां स्कप होनो हायो भबिष्यतआव। जोङो 2013 माने 2013आवनो जोङो बेखौ दादोंमोन आरो थांखियानो जाहैबाय बिदिनो जोङो बिटिआर ओनसोलनि जोंनि ओनसोलनि गथ'फोरखौ जोङो बोरै मोजां काराटे बे डिसिप्लिनाव मोजां मोनसे माबा फोरोंनानै जोङो बोरै गोजौ लेभेलसिम लांनो हायो, बेनो जोंनि थांखि। जोंहा बिदिनो ब्रान्स गोबां जायगायाव जिल्लायाव दङ, उदालगुरियाव दङ, बाक्सायाव दङ, जोंनि चिराङावबो दङ आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टआवबो दङ। काराटे होनबाथ' दा जोंहा सिम्पलि थारमाने जोङो सेल्फ डिफेन्स होननानै जोङो बेखौ बुजियो। नाथाय काराटेजों लोब्बा जेनोखि काराटे प्रेक्टिस खालामो बे मानसिया मोनसे मोजां डिसिप्लिनाव फैयो, मोजां डिसिप्लिनाव माबायो थायो। बेनिफ्राय बेजों जोंहा सेल्फ कनफिडेन्स आरो मोजां केरेक्टार बानायनो थाखाय जोङो काराटेखौ प्रेक्टिस खालामनाय जायो। दा अभारअल नायोबा जोङो वर्ल्डआव मेक्सिमाम दा पपुलार गेम काराटेयानो जानानै दङ आरो मेक्सिमाम कान्ट्रियाव काराटेखौ माने सेल्फ डिफेन्स बा गेम्स हिसाबै दा गनायना लाबाय आरो बे हिसाबै मेक्सिमाम कान्ट्रिफोर नुनो मोनो जोङो दा काराटेखौनो बांसिन मानसिफ्रा माने खेला हिसाबै बासिना लादों आरो बे हिसाबै बहुत इन्टारेस्टेड पपुलार गेम दा दिनै काराटेया जानो थांगासिनो दङ। काराटे हिसाबै थारमाने मोजां स्कप दंसै। दाख्लै बावैसो आसाम गभर्नमेन्टआबो स्पर्टनि सायाव जायनोखि माने स्टेट लेभेल, नेशनेल लेभेल आरो इन्टारनेशनेल देरहानो हायो बे गेलेगिरिफोरा माने डाइरेक्ट साख्रिखौ मोननो हायो आरो आङो बेनि थाखायनो लाइमोनफोरखौ खावलायगोन बिथांमोना काराटे जइन जाफैनांगौ आरो बे स्कपखौ लानांगौ। जिहेतु जोंहा नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव जोङो गेलेगिरिफोरखौ जोङो मोजां स्कप होनो हायो। सारनि आबुं सिनायथिया? आङो मनेस्वर खाख्लारि आरो बड'लेण्ड काराटे एस'सिएशनाव आङो गाहाय नेहाथारि।